उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गलन्दै माथावरिखौ थेदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दैदेननायाव बाहिनिगाव उदालगुरि आरो रौता दखरा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गासै 600 ब्रह्म धोरोम सिबियारि रायजोफोरा ज' जानानै गलन्दै दैमानि माथावरिखौ थेयो। मख'जाथावदि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो सिबियारि रायजोफोरनि बेबायदि बाख्नायजाथाव हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथाङा औवा जेसिबि आरो बायदिफोरखौ मेनेज खालामनानै होदों आरो बिथांनि खावलायनायनि जुनैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि फतेन बसुमतारी बिथाङा फोरमायो। बेजों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रायजोफोरनो जानाय लोंनाय आरो इएम डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा राङारि अनसुंथाइ होनानै बिथांमोननि थावनियाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे मदद होदों होनना फोरमायबावो। बे दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म आफादनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर होदों मानोना दिनै बिथांमोननि दैदेननायाव 500सो सुबुं गलन्दैनि जि माथावरि बानायनाय बेखौ थेनो थाखाय खामानियाव फैदों दुखु खस्थ' जाफैदों। दाख्लै सानथामसो बिबिसिनि दैदेननायाव थेबाय आरो गोबां खामानि बाखि दंबावोमोन दा बेखिनिखौ थेनो थाखायनो ब्रह्म समाजनिफ्रायबो बिबान लादों आरो बे बिबान मथेनो दिनै बिथांमोना दिनै ओंखारफैदों हयथ' दिनै थेजोबनो हायाबो जानो हागौ बिथांमोना हयथ' गाबोन बा समफोर बिदि मावबावगोन। जिहेथु जोंहा बे दैबाना जानायनि जुनै गोबां खथि जाबाय दांदुपुर खान्थालगुरि नलबारि बेखिनि गामि ओनसोलफ्राव आबाद मावग्रा दुब्लिफ्रा गासिबो बाला फबजोंनो आबाद मावनो हानाय अबस्थायाव गैला। बिनि अनगायैबो गोबां बे नलबारि आरो खान्थालगुरियाव दै लोमनायनि थाखाय न'आव थानो हायि बिदि जाना दंमोन दा साननैसो एसे खमायनायखाय थाहैथ'दोंबाबो मा समाव जागोन खुनु गेरेन्टि गैया बेनिखायनो बेखौ थेथेनानै अन्तत' अखा हाफिनोब्लाबो मानसिफोरा न'आव थानो हानायनि बेबस्था जाहाथे मोनो बेखौ हास्थायनानै दिनै गोबां गामिनि रायजोफ्रा जिखिनि ओनसोलाव दै लोमाखै बिथांमोनहाबो मानबतानि खाथिराव बे ओनसोलखौ थेथेनानै जायफ्रा दुखु खस्थ' मोनजों एफेक्टेड जादों बिथांमोनखौ रैखा होनो थाखाय बिथांमोनखौ अन्तत' बे दुखु खस्थ'निफ्राय रेहाय होनो थाखाय नोजोर लाखिनो खामानि मावफैदों बेनिखायनो बिथांमोनखौ साफ्रोमखौ साबायखर होदों। जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों बेबायदिनो ज' जाजाय जोंनि खैफोदनि समाव हेफाजाब खालामलायनानै जोंनि समाजखौ जोंनि ओनसोलखौ जौगानो थाखाय खामानि मावलांगोन बेनि थाखायनो खावलायदों। पार्मानेन्ट सलुसननि थाखाय माबायदि सरकार इतिमধ্যে बे गलन्दैयाव जि केटा माथावरि बायदों बेनि अनगायैबो गोबां लामा सामा बायस'ना बान्दो बायनाय दलं बायनाय बे बानानि गेजेराव बेफोरनि गासैबो लिस्ट दिनै सरकारनि आखायाव सम जायना होजोबनाय जाबाय आरो गाबोन डिसि अफिसाव बे गासैबोनि डाटाखौ ज' खालामगोन आरो बेवहाय माबाफोर थालांदोंबा बेखौ सोसननायनि बेबस्थाखिनिखौ बिथांमोना होगोन आरो बे गासैबो डाटाफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआ जेसेबां हायो SDRF स्किमनि आन्दाराव बेफोरखौ मावफुंनायनि मोनसे थांखि लादों। जों आसा खालामदों जे सरकारा बेखिनि ओनसोलाव जेसेबां खहा जाबाय दैबानानि थाखाय बे गासैबो खहाफोरखौ सुफुंनानै रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जेसेबां खामानि मावगोन खारन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों जे एबार दैबाना जेसेबां खथि जादों बे गासैखौ जेसेबां हायो मावफुंजोबगोन आरो जाहाथे नेक्स्ट बोसोर दैबाना जायोबाबो सुबुंफ्रा जाहाथे दुखु खस्थ' मोननाङा बेनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै बिथाङा खोथा होदों बेखौ जों आसा खालामदों जे बिथाङा जिबायदि खोथा होदों बे खोथा मथे खामानि मावगोन आरो जोंबो जायगानि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंनि सरकारखौ आरो गिबि मन्थ्रि बिथांखौ जों जोंनि बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जों खावलायगोन आरो बिथाङा जिहेतु गोबां जायगानि जेंनाफोरखौ माबानो थाखाय डाइरेक्ट डिसिफोरखौनो बाहायदों आरो डिसिफोरनिफ्राय गासैनो रिपर्टफोरखौ लादों आरो रिपर्टफ्रा डिसिनि गेजेरजों थानाय जि रिपर्ट बे मालाबाबो नंखाय जाया आरो बेखौ बे रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै बिथाङा एक्सनखौ लागोन। नाथाय दिनैसिमबो जिबायदि सरकारा खामानि मावनांगौ बेबायदि नुवाखै धोरोम संगठनफोरखौ रायजोफोरा बांसिन मावनायखौ नुदों। ना दा दैज्लां बोथोराव पार्मानेन्ट सलिउसन थाखाय खामानि मावनाय किसु असुबिदा दं खारन दा जों डाटाखौ हरदोंसो हय बिनि सायाव माबा जागोन मागोन सार्भे जागोन एस्टिमेट जागोन बिनि उनावसो टेन्डार हारि जागोन बे खामानिया स्टार्ट जागोन हयथ' सेप्तेम्बर बा अक्ट'बरसिमनिफ्राय स्टार्ट जागोन खारन बे दैज्लां समाव खामानि मावनोबो असुबिदा बेनिखायनो सरकारा माब्लाबाबो दैज्लां समाव बेबायदि एक्सन माबाया जास्ट टेम्परारि मेजारनि थाखाय दिनै पाब्लिकआ ओंखारदों खिन्थु पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय पार्मानेन्ट माबानि थाखाय सरकारा आखायाव लागोन आरो बेखौ जास्ट दैज्लां जोबखांनायनिफ्राय स्टार्ट खालामनायनि माबाखौ जों मोनदों मानोना फैगौ सेप्तेम्बराव जा एसेम्बलि जागोन आरो बे एसेम्बलियावबाबो थाबैनो एक्सन लानांगौ होनना जोंनिफ्राय बिथांखौ नारसिननाय जागोन। नैबे माथावरि बायनायनि जाहोनाव गोबां आबाद
आबादथिलि हा सोरनिबा न'खरा एसे उसुबिदा माने नस्थ' जाबाय बिथांमोननि थाखाय मा राहा खालामो ओरैनो इतिमধ্যে जायफोरा न'स' लोमजानाय न'आव थानो हायो जाहाथे बिथांमोननि थाखायथ' न'खरसेयाव माबा 90,000 करि बिदि क्षतिपुरन होदों आरो जायफ्रा आबाद मावनो हालिया बिथांमोननि थाखाय दा बेखौ जोंनि बर'फ्राथ' बा जोंनि ओनसोलाव फ्रायानो माइनि आबाद मावोमोन खिन्थु दा माइ गायथ'नाय बेबायदि नंला बेनिखायनो बिकल्प माबाफोर खेथि खालामनो हायो नामा बेखौ सिन्था सरसा खालामनाय जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बिकल्प खेथि खालामहोनायनि बेबस्थाखौ सिन्था खालामदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव जायफ्रा हा बाला खोजाबाय बिथांमोनखौ लोगो हमनानै मा खेथि खालामबा मोजां जायो बेखौ थाबैनो देहा परामर्श होगोन होननानै बेखौ जोंनि काउन्सिल सरकारा डिसिसन लादों नंगौ दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय बिथांमोननि जिल्लायाव थानाय उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्म आन्चलिक आरो बाहिनिगाव ब्रह्म धर्म आन्चलिक उदालगुरिनिफ्राय प्राय 250 आंनि हिसाब होनाय मथे आरो बे बाहिनिगाव आन्चलिकनिफ्राय 400सो रायजो राजाफोरा बिथांमोना फैनानै दिनै बे गल'नि दिथुनाय हाबाफारिखौ मावबाय थादों नोंथाङा मिथिगौ थांनाय 16 तारिखनिफ्राय जि बानपानि जादोंमोन नैबे गल'न्दैनि जि माथावरि बायनाय बेनि उनावहाय बिबिसिनिफ्रायबो बिथांमोना सानब्रै मावबाय गावसोरनो माने जिसिबिनिफ्राय लानानै माखासे जानाय लोंनाय खरसा पाति खालामनानै जों साबायखर बावदों बिथांमोनखौ बिनि उनावहाय खामानिया आद्रा थादोंमोन बेखाय जोङो इउपिपिएल हिसाबै जोंबो थेनो नाजादोंमोन नाथाय जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जिहेतु बे धोरोम आफादावनो हाबनानै थाजोब्बाय दा समाज हिसाबै मावनायखाय जोङो टेकनिकेल उसुबिदायाव जोङो बै समाजफोरखौनो लेंहरनानै होदों बेनि उनावहाय जेब्ला बिबिसिआ सानब्रै मावनायनि उनाव खामानिया आद्रा थाबाय अब्ला जोंखौ खावलायदोंमोन नोंथांमोनहा बेलेग बेबस्था लानानै बे आद्रा थानायखौ थेदो दा बेवहाय जोङो लोगो लोगो ब्रह्म धोरोम आफाद बाथौ आफाद बोलि बाथौ आफाद बिथांमोनखौ जगाजग खालामदों आरो मोनफ्रोमबो धोरोम आफादफोरा मोजां रेसपन्स होदों आरो बेबायदियैनो नैबे ब्रह्म समाजनिफ्राय दिनै बे 600 जनसो फैनानै नैबे गल'न्दैखौ थेदों बिनि थाखाय आं ब्रह्म समाज आफादनि दैदेनगिरि आरो लोगोसे समाजारि मोनफ्रोमबो गामिनि बिथांमोननि सोद्रोमाफोरखौ जोबोद थेंक इउ होदों बेवहाय जों दिनै गावखौ बासायनो सरकारा दिनै गोबां इमारजेन्सि प्रजेक्ट बिथांमोना लाख'नो हायाखै जों नुदों दिनै डिपार्टमेन्टफोरनियाव जेबायदि मेटेरियेलफोर रेडि थानांगौमोन जिउ बेग बेवहाय दिनै नांगौ जादों गैया पार्क'पेन नांगौ जादों गैया लोंग्रा दै जों बिहरदों थ' बेबायदि सरकारनिफ्राय एसे लेहेम नाथाय जोंनि जि बिटिआरनि जिखिनि एमएलएआनो होन जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलआनो होन ब्लक कमिटियानो होन प्राइमारियानो होन भिसिडिसि चेयारमेनानो होन टिएलसिसियानो होन जोंनि पार्टि वर्कारफोराबो जेब्लायबो सांग्रां जानानै नैबे हाबाफारिखौ रायजो राजाजों मदद खालामनानै जोङो मा मेटेरियेल नांगौ दिनै जेसिबि नांगौबाबो औवा नांगौबाबो लोंग्रा दै बिदिनो रिफ्रेशमेन्ट बेबायदि जगायनानै रायजो राजाखौ मावहोबाय थादों आरो रायजो राजाया बेफोर मेटेरियेलखौ थोजासे मोनाबाबो गावबो बिथांमोनाबो जा जगार खालामनानै नैबे जाम्फै थेनाय हाबाफारिखौ मावबाय थादों बेनि थाखाय जोबोद साबायखर बावदों आरो जों बेबायदिनो टेम्परारि होनानै जोङो दैखौ एसे दबथायनो हायो नामा बेखौ नाजादों दाख्लै बिबिसि थेनायनि उनावनो नैबे दैया बायफिनदोंमोन आरो दिनै बायफिननायखौ दिनै नैबे ब्रह्म समाजनिफ्राय दिनै थेबाय आरो बेवहाय जोङो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टखौ खावलायदोंमोन जोंनो दिनै 3000नि जिअ बेग गोनांमोन आरो पार्क'पाइन जोंहा 200तासो पस्ट लाना फैदों बेखौ थेना दोनानै बोल्ट' मारिनो गोनांमोन बोल्ट'आनो दिनै गैया थ' डिपार्टमेन्टेलि जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जगायनो हायाखै नाथाय फैबाय थानाय समफ्राव बिथांमोना जगार खालामनानै खामानिखौ मावफिनगोन होनदों जियानो जाया मानो रायजो राजा दिनै गाव गावनो औवा खांनानै आरो जानाय लोंनाय लाबोनानै नैबे खामानि मावनायनि थाखाय साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समफ्रावबो बेबायदि इमारजेन्सि जिखिनि जोङो फिजिकेलि मावनानै जोङो जायखौ जोङो सेभ खालामनो हायो बासायनो हायो बेवहाय खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों सरकार बिथिंनिफ्राय जुदियाव सहाय मोनाखैब्लाबो एज ए रतेन दैमारि हिसाबै नोंथाङा जथेस्थ' बेयाव सहाय खालामदों होननानै धोरोम आफादा बिथांमोना नोंथांखौ नङा आङो दिनै जोङो पार्टिनि जानानै जों फिजिकेलि आरो जोंनि जि ब्रेन दङ बा सोरखौबा जि आपिल खालामनो हायो बेखिनिखौ जों खालामदों नाथाय थाखा फैसा जोंनाव गैया नाथाय जोङो थेंक इउ होननांगोन गबिन्द सारानो होन निलुत सारानो होन दिनै बिथांमोना बेवहाय जिखिनि थाखा फैसा एसेबाबो मदद खालामदों दिनै जों मोन्थिदों निलुत सारा 30,000 होलांदों दाख्लैबो बिदिनो बिबिसिनो 1 लाख होलांदों आरो बेबायदिनो जिखिनि लोंग्रा दैयानो होन रिफ्रेशमेन्ट होन जागायदों माने बिथाङा जगायनानै होदों आरो बिनिफ्राय धोरोम आफादनिफ्रायबो बेखिनिया जिहेतु साफिसियेन्ट नङा दिनै बिबिसियानो होन ब्रह्म धोरोमारि बिथांमोननि आफादानो होन बिथांमोनाबो गावबो खरसा खालामदों आरो दिनै बाथौ समाजाबो बेयाव फैनो रेडि आरो बोलि बाथौ इयुथ लाइमोनफोरखौबो आं सावरायनानै दोनदों बिथांमोनाबो फैगोन बेबायदि मावनो रेडि जानानै दङ
आरो नोंथांमोना गासै रायजोनि खामानि मावबाय थानायखौ फकास खालामबाय थादों बेखायनो बड'लेण्ड ब्लु बे एस एन निउस पर्टेल नोंथांमोना हाइलाइट खालामबाय थानाय बिनि थाखायबो जोबोद जोबोद थेंक इउ हाबाफारियाव बे बक्सिं होनाय हाबाफारिखौ लादों बेवहाय जिल्लानि सासे नेहाथारि हिसाबै मा फोरमायनो गोजोननाय थादों नोंथांमोननिसिम जोंहा जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि मानगेदेर भटेन्द्र बसुमतारी बे बाबाया UPPLनि नेहाथारि रतेन दैमारिजों जगाजग खालामनानै जोंखौ खावलायनाय लेखा जोङो जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय मोनद' दखरानिफ्राय बिसेसकै उदालगुरि आरो बाहिनिगाव जोंखौ माने श्रम दाननि थाखाय माने हाबा मावग्रा रायजो राजाफोरखौ लेंथुमनानै होनो थिननायलाय जोङो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय जोंनिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ लेंनानै होनाय जादों। नंगौ जे एबारनि जिबा दैबाना बे दैबानायाव जोबोद जालाखाद बिलाखाद जादों रायजो राजाफ्रा आरो दैया ओरैबायदि जर फैदों जोंनि नैबे गलन्दि होनो बेखौ गलन्दि आरो बे ओरै गामि पुरुनि थाना मावरियापारा आरो गोबां गामि दङ ओजोंहाय गरमारा खान्थालगुरि बेफोर नलबारि बेफोर गामिया नस्थ' जालांजोबदों दा नैबे खर'आव बे गलन्दिनि नैबे खर'आव जिबा माथुरि बायबाय बे अरुणाचलनि दै फैनाय बे गलन्दिजों भुटान अरुणाचलनि दै फैनानै जिबादि एबारनि दैबानानि जिबा सिलिंखार खालामनो होननानै फैनाय जादों दा बेवहाय बे माथुरि बायनायाव जोबोद गामियानो खहा जाबाय दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफाद बिनि सिङाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफाद लोगोसे बाहिनिगाव दखरा आफाद रौता आरो उदालगुरि आरो गोबां दखरा आफादफ्रा जोंनि बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सिङाव थानाय दखरा आफादफ्रा दिनै बयबो लैहोर फ्राय 600सो माने सुबुं 600सो रायजोफोर दिनै बेवहाय बाहागो लादों बे बान्दोखौ होथेबायनो नाजादों औवा दोनानै JCBजों जों हेफाजाब लालायनानै औवा दोनानै जिअ' बेग आरो बे बस्ता प्लास्टिकनि बस्तायाव जोङो बाला सोनानै होथेबायनो नाजादों आरो बेहाय होथेनो हायोबा ओजोंहाय माखासे गामिनि जिबा दैबानाजों लोमसावहैजोबनाय बे गामिया जथेस्थ' रेहाय मोनगोन जथेस्थ' बासिगोन दा बे हिसाबै जोङो दिनै सानसे श्रम दान होनो होननानै जोङो जानजि खाफ्रादों आरो गोबां श्रद्धालु बे धोरोमखौ मोजां मोनग्रा जाथिखौ मोजां मोनग्रा माहारिखौ मोजां मोनग्रा दिनै बेवहाय बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सिङाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै बेयाव गोख्रोङै बाहागो लाफैदों। नोंथांमोना धोरोम बा रायजोफोरा धोरोम आफाद हिसाबै दिनै खामानि मावदों सरकारनिफ्राय जेबो गैया जोङो सरकारनिफ्राय जेबो लुगैखायाखैबो दा सरकारनिफ्राय जोंहा रतेन दैमारि UPPL उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLनि सेक्रेटारि बाख्नायनांगोन आरो डिपुटि चिफ गबिन्द सारखौ बाख्नायनांगोन गबिन्द सारमोनहा दिनै जोंखौ हनै पेकेट लान्च जानो जोंनो दिनै दै आरो पेकेट लान्च हरदों बे 600-700 माने खामानि मावनो फैनाय सुबुंफोरनो जाहोनायनि लाहार फाहार खालामदों आरो जों निजेयैनो जों गोजायैनो जानाय लोंनाय जों एरेन्ज खालामदों लोगोसे जोंहा रतेन दैमारि बिथाङा औवा बा हनै JCB मेनेज खालामदों बिथाङानो जोंखौ खावलायदों जे ब्रह्म धोरोम आफादनिफ्रायबो नोंथांमोना हेफाजाब होदो दा श्रम दान होफैदो बिदि बुंनायखाय जोङो लैहोर दिनैनि दिनखौ थि खालामनानै दिनै 14 खालार बिस्थिबार दिनै जुलाइ दाननि दा दिनै जों फुंनिफ्रायनो 8 रिंगानिफ्रायनो दासिम मावसोमगासिनो दङ
आसा खालामदों जोंनि साफ्रोमबो आं साबायखर बावदों दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सासे बोसोनगिरि हिसाबै सासे धोरोम भक्त बा समाजखौ मोजां मोनग्रा हिसाबै आं बर' थुनलाइ आफादनिबो लेङाइ आफादगिरि दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो गोख्रों मोजां मोनदों हेफाजाब बेबादि होनायखौ श्रमदान होनायखौ थुलुंगा हरदों मानिनांगोन जोंहा बोसोनगिरि नीलकण्ठ गयारी आफादगिरि मानिक बसुमतारी बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों दा बेवहाय जोंनि धोरोमनि साफ्रोमबो सुबुं जिबा बेहाय मावफैदों बे आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं नोंथांमोनखौबो नोंथांमोननि चेनेलखौबो आं रोजा रोजा साबायखर बावदों मेनलि आङो रतेन दैमारि बिथां फंबाय आरो डिपुटि चिफ सारमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावदों गोजोन्थों सरकारनिफ्राय जोङो जेबो मोनाखै जों मोननोबो लुगैया सरकारनिफ्राय जों बेखौल' आसा खालामदोंमोन जोंनो दिनै औवा नों जिसिबि गंनै गंथाम नों आरोबा जिअ' बेग नों बेफोरबादिखौ फ्रियै होयोबानो जोङो दिनै गाबोन जोङो रायजोआनो ओंखारनानै श्रमदान होनानै जोङो मावगोन होननानै जोङो जानजि खाफ्रानानै दङ नाथाय सरकारनिफ्राय ना जिअ' बेग ना माने औवा नांगौ मानि औवा होनो हादों बे होनो हायाखै जोंबो निजा निजायैनो औवा दाननानै लाबोनायनि जों लाहार फाहार खालामदों दङ जों गाबोनफोर बा उनाव जोङो बे औवाफोरखौ जोङो ज' खालामफैगोन जोङो बेबादि थिरांथा लानानै दङ जिल्ला बेंगिरिनिसिम नोंथांमोना खौरांफोर हरदों जिल्ला बेंगिरिनिसिम जों हरासै जोंहा इउपिपिएलनि जिल्लानि नेहाथारि रतेन दैमारि बिथांमोनानो निश्चय खबरखौ हरदों इडिसि बरा होननायजों जगाजग खालामबाय थादोंमोन दैनि थाखाय दा दैखौबो जोङो हमनानै ला बेयाव दै गोबां मोनलोंनायनि दै सिनटेक्स बा जोंनो दै गारि दै टेंखि बेबायदिसिम जों लुगैदोंमोन नाथाय बेखौबो जगार होनो हायाखै जिल्ला बेंगिरिनिफ्राय दा बिथांमोनहा माने माबायदि अबस्थायाव दंथाय जों बेयाव एसे गावखौनो गाव जों आसुरित मोनदों आरो जिल्ला बेंगिरि बा सरकारखौ माबायदि मावजानो लुबैदों आङो लुगैदों जिल्ला बेंगिरि आरो सरकारखौ बिथांमोना नै दा जिअ' बेगखौ सरकारनिफ्राय बिहरनानै आरो बे औवाफोरखौ जथेस्थ' रायजोफोरखौनो खावलायनानै माने जथेस्थ' औवा नों जिअ' बेग नों बिदि लाबोनानै होफैनानै रायजोफोरखौ श्रमदान होजानायनि खावलायोब्ला बे खामानिया सप्तासेयावनो जोबगोन होननानै आङो आंनि फारसेनिफ्राय मिजिंथिनाय दङ नाथाय बेखौनो सरकारा बेखौनो मावाखै खोनानो मोन्दों टेन्डार जाबाय होननानै दा बे टेन्डार जानाया फैबाय थानाय मेसेङावसो मावनो हागोन अक्ट'बर नभेम्बरावसो मावनो हागोन खिन्थु बे साननैसोनि उनावनो दै फैगासिनो दङ बे साननैसोनि उननि दै फैबाय थानायखौ जों बोरै होबथानो हागोन बोरै जाय जोङो बे रायजोफोरखौ बे अट' गामि बुखारलांजोब्बाय माने गायग्रा हायानो बाला जाजोब्बाय फल' जाजोब्बाय गामियानो थांजोब्बाय गोबां गामि इभेन बे दैखौ होबथानो हायाबा उदालगुरि टाउनाबो खुरखालांजोबनो हागौ उदालगुरि टाउनाबो थानाय नङा जों बेखौ माने सिन्था खालामदों आरो दा बेनिखायनो सरकारा आरो जोंनि गेदेमा बा राजनितिकनि लिडारफ्रा एसे सिन्था खालामनाया खोब मोजां जागोन होननानै खावलायनाय थाहरबाय नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन